धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि जि बोसोरसालिया जोबथुम्मा बे गेवलां मेलाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। बुंनो थाङोबा 5 बोसोरसो जाबाय आं धेमाजि ओनसोलाव फैयैया, गुबैयै नैबे सिमेन्ट सापरियाव बिराद गोबावनि उनावहाय फैनो दिनै खाबु मोन्दों। आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं गिबियाव जोङो जिल्लानि दैदेनगिरि एबसुनि बिथांमोना आं साबायखरखौ बावो। रायजोफोरजों लोगो मोननायनि खाबुखौ मोनबाय, दाबो ग्रोम ग्रोमै दंबाय थायो। गोदो मोनसे जोङो आन्दलनजों दङमोन, दा आन्दलना जोबथ'बाय। दिनै BKWC दङ, माने जोथोन लानो थाखाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा मोनसे सरखार दंसै दा। आरो फारसेथिं जोंहा बड'लेण्डखौ जोथोन लानो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे सरखार दङ। जोङो आन्दलन खालामनानै बर'फोरखौ गावनि राव हारिमु थुनलाइखौ लाखिनानै थांनानै थानांगौनि थाखाय जों खामानिखौ मावबोदोंमोन। आरो दिनै भारत सरकारजों रायलायनानै जों दिनैहाय जोंनि जे जेंनाफोर बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजाबोबाय थानाय जादों। आरो बेखौ जोङो फ्राय जोंनि लुबैनायखौ जोङो मोनफुंबोबाय थानाय जादों। माखासे खामानि मावबावनांगौ दङ, बेखौ जों दिनै मावलांबाय थादों। आङो बेखौल' खावलायगोन जे जोंनि राव हारिमु थुनलाइखौथ' लानानै जोङो मावलांबाय थानांगोनानो, खिन्थु फैबाय थानाय समाव बुहुमजों दावगाफानो थाखाय जोंनि बर'फ्राबो जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोख्रोङै जों नोजोर होनानै जोंनि इयुन जोलैखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। जोंनि फोरोंगिरि, जोंनि बिमा बिफा, जोंनि समाजा गुबै जों सोलोंथाइखौ बांसिन नोजोर होनानै जों खामानिखौ मावनांगोन। आरो सरखारनिफ्राय जिखिनि आदाय खालामनांगौ दं, जोंनि दंग' बान्दोनि खोथा, माखासे जौगानायनि बाथ्रा, बेखौ सरखारनिफ्राय जों मोननो हागोन। खिन्थु जोंनि धोरोम धोरोमफोरखौ थिग खालामनानै समाज बेबस्थाखौ मजबुत खालामनानै जोङो जाहाथे आब्रुथि गोनां मोनसे समाजखौ जोङो जौगालांहोनो हायो, बेनि थाखाय जों बयबो खामानिखौ मावलांनांगोन। आरो बे बुब्लियाव आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय, बिनि थांनानै थानांगौनि थाखाय जेरैबायदि जोथोन लानाय खामानि मावबाय थादों, बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों मदद खालामबाय थानांगोन। आरो जों ज' ज' खामानि मावनायाव जों बयबो आवगायबोनांगोन। BTR नि बायजोआव थानाय गोबां बर' गामिफोराव लामा दालांनि आसाम सरकारखौ मा दाबि खालामदों? लामा दलांनि जेंनायाथ' गोबाङानो दङ, आरो बेखौ सुफुंनांगौनि थाखायनो जोङो थांनाय बे 2020 मायथाइनि जि एकर्ड, बे एकर्डआव जोङो नैबे BKWC खौ जोङो दाना होनाय जादों, जायनि गेजेरजों BTC नि बाहेरायाव थानाय, BTR रिजननि बाहेरायाव थानाय बर'फोरनि दंग' बान्दोनि जेंनाखौ जाहाथे सुफुंनो हायो। गथिखे दा जोंहा मानगोनां मिनेस्वर बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मोनसे काउन्सिल दङ, बे काउन्सिल मोनसे बाजेट होदों आसाम गभर्नमेन्टआ। दा आसाम गभर्नमेन्टआ बुंदों मा, बे काउन्सिलनि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय गामिफोरखौ जौगानायनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थागोन, पर्यायक्रमै मावलांबाय थागोन। बे मोनसे प्रसेसआव हाबनानै दं। दा बेखौनो जों एसे मोजां जोथोन लानानै बेनि गेजेरजों आं मिजिंथियो BKWC नि गेजेरजोंनो आसाम गभर्नमेन्टनि जिखिनि खामानि मावनांगौ दं, बेखौ जोङो जोंनि बर'फोरनि जायगायाव खामानि मावनो जथेस्थ' जोङो सुबिदाखौ जों मोनो। बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे बर' रायजो आरो गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंलु थांबाय थायो जे भारत सरकारजों गनायजानाय बर'नि रावा आसाम सरकारजों डिमा बासुगाव नोजोराव नायदों, रायजो सभानि मा बुंनो? आंथ' आसाम सरकारा बिमा बाथौनि नोजोरजों नायदों होननानै आं सानो। बेखौ जोङो गुवार नोजोरजों जों नायनांगौ। जोंनि रावा दिनै भारत सरकारनि गोरबोआव जोङो जायगा मोनबाय, 8 सिडुलाव जों जायगा मोनबाय। आंबो दाख्लै रायजो सभायाव बर' रावजोंनो आंनि बिबुंथिखौ आं लाखिदों। आसाम एसेमब्लियावबो दिनैहाय आसामनि एसेमब्लिनि सिङावहाय बर' रावजों दिनै बुंनो हायो, जोंनि MLA फ्राबो बुंदों। आरो बेवहाय आसामाव जेखिनि एसेमब्लिनि सिङाव जेखिनि थासारि थांबा रायजोफ्रा नुगोन, बेहाय बर' रावनि लिरजोबनाय दं। गथिखे दिनैहाय नोङो बर'नि सोलोंथाइ, बर' रावनि जि सोलोंथाइ, बर' रावनि जि मोनसे सोलोंसालिफोर दङ, बेखौ जोथोन लानायाव आं सानो बिमा बाथौ दिनै नायनायनि प्रस्न गैया। आरो जोङो बर'फ्रानो आसाम सरकारजों लोगो जानानै खामानिखौ मावगासिनो दं, BKWC आबो खामानिखौ मावगासिनो दं, BTR सरकाराबो खामानि मावगासिनो दं। आसाम सरकारजों जोङो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL आ ज' जानानै जों खामानि मावगासिनो दङ। जथेस्थ' बेवहाय माने बर' राव, बर' हारिमु, सोलोंथाइ बेखौ बेनि जौगानायनि खामानि मावनायाव जथेस्थ' जों जाफुंसारनो हादों। आरो आसाम सरकारा बेखौ नोजोर होबाय थानाय जादों। नंगौ गोबां जेंना दंबावो, बेखौ जों मानिनांगौ। आरो बे जेंनाखौ आं सानो फैबाय थानाय समाव जोङो लासै लासैनो जों फोजोबलांनो हागोन। BKWC नि आबुं जानायनि सायाव मा होनदों? BKWC आ दासिमबो आबुं जायाखै, बेनि सायाव बे मोनसे प्रक्रियायाव दंबाय थायो, बेयो मोनसे पलिटिकेल सेटआप। आरो बुंनो थाङोबा BTC रिजननिफ्राय BKWC नि सिङाव जे बर' गामि स्केटार्ड, बबेबा जिल्लायाव माने 10था 12था, बबेबा जिल्लायाव 50था बिदि दङ। बेखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामजोबनानै सिस्टेमेटिक भाबै बेखौ जोङो मोनसे समस्ति बानायनांगौआ बारा गोरलै बाथ्रा नङा। फारसेथिं जोंहा गवालपारायाव मोनसे राभा हासं दङ, जिथु नैबे माने बिसिं अट'नमास काउन्सिल दङ, बिनि सिङाव आरो बिकेडाब्लिउसि दङ। बेफोर माखासे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप खालामनायाव गोबां माखासे जेंना दङ, बेखौ दा मावबाय थादों। आरो आं सानो बेफोरो मोनसे महराव फैबाय दा, हयथ' बेखौ फैबाय थानाय समावहाय बे जेंनाफोरखौ जों सुस्रांनो हासिगोन आरो मोनसे सेटिं खालामनायनि गेजेरजों बे मोनसे इलेक्टेड बडि लाबोनो थाखाय बे सुबिदाबो फैगोन। बेनि थाखाय जों एसे नेबावनांनो हागौ।